साइन्स केमिस्ट्रिया मा साइन्सनि ब्रान्च बुजिबायना फरायसाफोर मोनसे ब्रान्च आरो ना जेरैबायदि साइन्स होनना बुङोब्ला जोङो बेयाव फिजिक्स गोग्लैयो मेथामेटिक्स गोग्लैयो बाय'लजि गोग्लैयो बटानि जिअलजि बेफोर गासिबो मा साइन्सआव गोग्लैगोन आरो केमिस्ट्रियाबो बेबायदिनो साइन्सआव गोग्लैयो ओंखायनो जोङो केमिस्ट्रिया मोनसे मा साइन्सनि मोनसे ब्रान्च दै दा जोङो बेखौ जोङो माखासे मा खालामदों थाखो थाखोयै जोङो रानदों आरो केमिस्ट्रिखौ जों बेबायदियैनो जेरै नाम्बार 1 आव जों मा मोनगोन फिजिकेल केमिस्ट्रि जोङो मोनगोन नाम्बार 2 आव मा मोनगोन अर्गानिक केमिस्ट्रि नाम्बार 3 आव मोनगोन इनअर्गानिक केमिस्ट्रि नाम्बार 4 आव मोनगोन एनालिटिकल केमिस्ट्रि नाम्बार 5 आव मोनगोन जोङो बिदिनो क्वान्टाम केमिस्ट्रि जोङो केमिस्ट्रिखौ बेबायदियै मा खालामदों जोङो ब्रान्चेस जोङो मोननो हादों आरो दा जोङो मोनथिबाय व्हाट इज केमिस्ट्रि आरो केमिस्ट्रिनि ब्रान्चेसफोरा मा मा होनना बुङोब्ला जोङो बेखौ लिरनांगोन केमिस्ट्रि इज द ब्रान्चेस अफ साइन्स बेनि उनाव जोङो हाउ मेनि ब्रान्चेस अफ केमिस्ट्रि होनना बुङोब्ला जों बेफोरखौ लिरनो हागोन जोङो फिजिकेल केमिस्ट्रि अर्गानिक केमिस्ट्रि इनअर्गानिक केमिस्ट्रि एनालिटिकल केमिस्ट्रि आरो मा क्वान्टाम केमिस्ट्रि दै फरायसाफोर दानिया जोङो बेखौ आलदा आलदा रोखोमै जोङो ब्रान्च खालामबाय नङा होमबा दा जोङो बे ब्रान्च खालामनायखौ जोङो माखासे मा जोङो हाइलि माने गिदिर जोङो स्टाडि खालामनो हायो आरो फिजिकेल केमिस्ट्रियाव जोङो बेयाव बिराद मोनसे गिदिर बेयो मोनसे साबजेक्ट आरो अर्गानिक केमिस्ट्रियाबो मोनसे बिराद गिदिर फिल्ड आरो दै फिल्ड गिदिर दोङो बेखौ जोङो स्टाडि खालामोबा जोङो मोनथिना मोनो दै दा जों बेयाव सानबेसे कनसेप्ट अफ केमिस्ट्रि होनना बुंदों नालाय जों ओंखायनो आङो बेखौ बेयाव लिरबाय आरो नोंथांमोना बेखौ जास्ट मिन्थिना लाबानो जाबाय केमिस्ट्रि होनना बुङोब्ला बे साइन्सनि मोनसे ब्रान्चेस आरो केमिस्ट्रिया मा मा ब्रान्च दङ होनना बुङोब्ला फिजिकेल केमिस्ट्रि दङ अर्गानिक केमिस्ट्रि इनअर्गानिक केमिस्ट्रि एनालिटिकेल आरो क्वान्टाम केमिस्ट्रि बेखिनिखौ जोङो मोननो हाबाय ना फरायसाफोर दायो जोङो बेयाव मेटार मोनगोन जोङो दै मेटार जोङो एलिमेन्ट आरो बिदिनो माखासे मिक्सारफोरखौ जोङो बे चेप्टाराव जोङो सोलोंगोन दानिया लिर मेटार मेटार होनना बुङोब्ला जों मा बुजियो फरायसाफोर व्हाट इज मेटार मेटार मिन्स व्हाट मेटारा मा होनना बुङोब्ला जोङो माखासे जोङो मा मोनगोन जोङो जोंनि वर्ल्ड साराउन्डिंआव जोङो बेयाव मा थायो जोङो मास मोदोमबां थायोना थाया मोदोमबां थागोन बेयो मोनसे फिक्स भलिउम फिक्स शेप थागोन बैफोरखौनो जों मा होननानै बुंगोन मेटार होननानै जोङो बुंनाय जायो दा नैबे मोनसे बेयो मार्कार बे मार्कारा मा गावहानो मोनसे मा दोङो बेहा शेप दोङो नंगौना नङा नै भलिउम दोङो आरो बेहा मोदोमबां दोङो अब्ला बे मार्काराबो मा जागोन मेटाराव गोग्लैगोन दै फरायसाफोर दा जेनेरेलि मेटार आर क्लासिफाइड इन्टु हाउ मेनि टाइप्स दे आर क्लासिफाइड इन्टु 3 टाइप्स अके दा नाम्बार 1 इज व्हाट solid number 2 is liquid and number 3 is gas okay दानिया जों बेयाव लिरगोन मेटारनि डेफिनेसनखौ लिर matter is defined as anything that have some mass and also occupies a certain volume in a space
जों मिथिबाय आं अलरेडि खोन्थाखाबाय मेटारनि डेफिनेसना मा होनना बुङोब्ला मेटार इज डिफाइन्ड एज एनिथिं डेट हेभ साम मास एन्ड अल्सो अकुपाइज ए सार्टेन भलिउम इन ए स्पेस दा नैबे मोनसे मायाव गोग्लैगोन मेटाराव गोग्लैगोन बेहा मास दङ मोदोमा दङ आरो भलिउम दङ नङा होमबा दानिया जोङो लिर generally matter is classified into how many? 3 phases. जोङो मेटारखौ मोनथाम फेसेसआव जोङो मोननो हादों दा नाम्बार 1 इज what solid नङा होमबा आरो जोङो नाम्बार 2 आव मा मोनगोन लिक्विड बेनिनो नाम्बार 3 खौ जों मा मोनगोन गेस मोनगोन जोङो दै गेस मोनगोन दानिया जोङो बेयाव मा मोननो हायो जों मोनथाम मोनबाय सलिड लिक्विड आरो गेस मोनबाय दा बेखौ जोङो रटेसन खालामनो हायो ना हाया जोङो सलिडनिफ्राय जोङो मा खालामनो हायो लिक्विड खालामनो हायो लिक्विडनिफ्राय जों गेस खालामनो हायो जोङो बेबायदि रटेसन खालामलांबाय थानो हागोन आरो दै नैबे मोनसे सलिडनिफ्राय जों मा खालामनो हायो लिक्विडनिफ्राय जों मा मोनो जोङो गेस मोनो जोङो बेबायदि मोनगोन दा जोङो सलिडखौ जोङो एसे सावोब्ला जों मा मोनगोन लिक्विड मोनगोन जों मेल्ट खालामनो हाबा जों बेखौ लिक्विड मोनगोन आरो बिनि उनाव बांसिन हिट होयोब्ला जों मा जागोन बेयो गेस डेट मिन्स खफ' जानानै बेयो बिरलांगोन दा जों बेखौ नैबायदि मोनसे माबा मेथडजों जों हागोन बे लिरदो गेसनिफ्राय जों लिरनायाव सलिड आरो बेयो लिक्विड दाना सलिडनिफ्राय जोङो लिक्विड खालामनायखौ मा होनना बुंगोन सलिडनिफ्राय जों लिक्विड खालामनायखौ फिउसन होनना बुंदों fusion that means melting बेनि उनाव लिक्विडनिफ्राय जों गेस खालामनो हागोन बेखौ भेपराइजेसन होनना बुङो भेपराइजेसन होननानै जोङो बेखौ बुंगोन बेनि उनाव बेखौ कन्डेनसेसन फ्रिजिं deposition sublimation नाय जोङो मा मोनखो बेयाव सलिडनिफ्राय जोङो लिक्विड खालामनायखौ जों मा होनना बुंगोन फिउसन डेट मिन्स जों मेल्टिं खालामनानै जों मा मोनगोन लिक्विडखौ जोङो मोननो हागोन दै बेयाव नै सलिडनिफ्राय जों बेखौ मा होनगोन फिउसन डेट मिन्स मेल्टिं खालामदों बेखौ जों मा लिक्विड मोनबाय बेनि उनाव लिक्विडनिफ्राय जों गेस खालामनायखौ जोङो भेपराइजेसन होननानै बुंगोन आरो गेसनिफ्राय जोङो सलिड खालामनायखौ जोङो मा खालामनाय होनना बुंगोन साब्लिमेसन होननानै बुंगोन दानिया लिक्विडनिफ्राय जोङो गेस खालामनायखौ डाइरेक्ट जोङो गेस खालामनो हायो ना हाया बेखौ डिपोजिसन होननानै जोङो बुंगोन बेयो मस्ट इम्परटेन्ट दै JEE आरो नीट एग्जामाव फैखांबाय बे कुइसना दै बे कुइसन बेनिफ्राय आरो ना नैनिफ्राय JEE आरो नीट एग्जामाव फैयो दै गोसो लाखि नैबायदि फैगोन कुइसना सलिडनिफ्राय जोङो लिक्विड खालामनायखौ जों मा होननानै बुंगोन होनना बुङो बेयाव अपसनाव थागोन फिउसन फ्रिजिं भेपराइजेसन कन्डेनसेसन बिदि थागोन अब्ला अपसनाव जागोन फिउसन बेबायदि ओमफ्राय सलिडनिफ्राय जों डाइरेक्ट गेस बानायनायखौ जों मा बुंगोन होनना बुङोब्ला डिपोजिसन गोसो लाखि बेबायदि कुइसना फैयो दै JEE दानिया जोङो बेनि डेफिनेसनखौ जोङो लिरनि सलिडनि डेफिनेसन लिक्विडनि डेफिनेसन आरो गेसनि डेफिनेसनखौ जोङो बेयाव लिरगोन बा जोङो बेयाव सोलोंगोन the substance which have a definite shape as well as
as well as maintain its volume as per its shape. Also they have list freedom of movement. Example, sugar, gold, food, etc. Nah, जों बेयाव मा मोनखो फरायसाफोर सलिड मोनबाय नङा होमबा दा जोङो सलिडनि डेफिनिशन दैट मीन्स सलिड जानांगौब्ला माबायदि जागोन बेलाय दा बेयाव जोङो मोनदों the substance which have a definite shape as well as maintain its volume as per its shape also they have least freedom of movement बेयाव मा होनदों सलिड जानांगौब्ला बेहा मोनसे मा जानांगोन डेफिनिट शेप आरो बे मा भलिउम मेंटेन खालामनाय जानांगोन होनना बुंदों भलिउम मेंटेन खालामनाय जानांगोन होनना बुंदों दै फरायसाफोर आरो बियो मा जानांगोन फ्रीडम अफ मुभमेन्ट होनना बुंदों माने बियो मा गोसो बायदि बेयो मा खालामना मुभमेन्ट खालामनो हानांगोन आरो बेखौ दै दा नैबे नै मार्कार बे मार्कारा मा गोसो बायदि जों बेखौ मुभमेन्ट खालामनो हागोन हायो दैट मीन्स बियो मायाव गोग्लैगोन सलिडआव गोग्लैगोन दा जोङो एग्जाम्पल सलिडनि मोनदों जों सुगार जोङो सिनिखौ गोसो बायदि जों मुभमेन्ट खालामनो हायो ना हायो ओंखायनो बियो मोनसे मा सलिडआव गोग्लैगोन आरो गल्ड सना आरो उड दंफां खुथ्रा खुथ्रि बेफोर गासिबो सलिडआव गोग्लैगोन दैट मीन्स बियो गथा मुवा जायखौ जों गथा मुवायाव मोनो बेखौनो जोङो मा होनना बुंगोन सलिड होननानै जोङो बेखौ बुंनो हागोन दै दानिया नाम्बार 2 आव मा मोनगोन जोङो लिक्विड मोनगोन Number 2, liquid layer. A substance is a substance which generally possess the shape of a container but have a fixed volume also लिक्विड जानांगौब्ला मा जानांगोन बियो जोंथ' मिथिखायो जेनेरेलि लिक्विड दैट मीन्स बर'आव मा होनना बुंगोन बेखौ लाव होननानै बुंगोन जेरैबायदि एग्जाम्पल वाटार बेनि उनाव मिल्क अइल बेफोर गासैबो लिक्विडआव गोग्लैगोन दै जोङो जेनेरेलि लाव थासारियाव मोननायखौनो जोङो लिक्विड होननानै बुंगोन आरो दै दा जोङो वाटार मिल्क बेफोरखौ जोङो मायाव मोनो लाव थासारियाव जों मोनो बेनि उनाव नाम्बार 3 आव जों मा मोनगोन गेस मोनगोन ना गेसखौलाय जों मिथिखायो जेनेरेलि गेसआ मा हाइड्रोजेन अक्सिजेन जेनेरेलि जों गेस आरो थाथायाव मोननायखौनो जों मा होनना बुंगोन गेस होननानै जोङो बुंनाय जागोन बिनि डेफिनेसना मा जागोन जोंहा substance which do not have definite volume as well as definite shape होनना बुंदों नैबायदि लिरबानो जाबाय the substance which do not have जागोन दै do not have मोननैबो माने मा जाया गैया आरो दै definite shape and volume माने बेबायदि मेनटेन खालामाबो जागोन आरो दै दा नैबे मोनसे न' साराउन्डिं बे मोनसे नैबे न' जुदि बे न'बा बे न'निनो महर लागोन आरो आलादा रोखोमै
बेखौनो जों मा होनना बुंगोन बेहा माने गाव माबा गैया आरो डेफिनिटिभ आरो डेफिनिट भलिउम गैया अब्ला जों बेखौ मा होनना बुंगोन गेस होननानै जोङो बेखौ बुंनो हागोन अब्ला जोङो मिथिबाय जों मेटारखौ मा मोनबेसेयाव मोन्दोंमोन जों मोनथाम बाहागोआव मोन्दोंमोन सलिड लिकुइड आरो मोनसेया मा गेस बेबायदि मोन्दोंमोन दानिया जोङो सलिडनि डेफिनेसन आरो एग्जाम्पलखौ जों मोनबाय लिकुइडनि डेफिनेसन आरो एग्जाम्पलखौ बेखौबो गेसनिखौबो जों डेफिनेसन आरो एग्जाम्पलफोरखौ जोङो बेयाव लिरखाबाय एग्जामाव फैयोब्ला नोंसोर लिरबानो जाबाय दै व्हाट इज मेटार हाउ मेनि क्लासिफाइड अफ मेटार होनना बुङोब्ला मेटारनि डेफिनेसनखौ लिरदो मेटार आर जेनेरेलि क्लासिफाइड इन्टु 3 टाइप्स नङा होमबा सलिड लिकुइड आरो गेस जोङो बेखौ मोनबाय ना फरायसाफोर अब्ला जों भिडिअखौ बे समाव दोनथ'बाय जोङो गाबोननो ल' केमिकेल कम्बाइनेसन जोङो बेखौ सोलोंगोन गाबोन दै फरायसाफोर दोनथ'नोसै गुड नाइट